खौसेथि बर' सुबुं आफाद बे आफादखौ बुहुमनि बर'फोरनि गासैबो जेंनाफोरनि सायाव रायलायनानै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोनसे प्लेटफर्म जि दानायनि मोनसे थांखि जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादा दङ। बे थांखि बायदियै जोङो दिनै मेघालय हादोरसा खौसेथि बर' सुबुं आफाद दानो थाखाय मेघालय हादोरसानि नैबे दलदंगा गामियाव जोङो ओंखारफैदों आरो इतिमध्य जोङो बेयाव खेबनै जाबाय फैनाया। सिगांबार खेबसे फैनायनि समाव जोङो बिथांमोनजों रायलायलायनायनि गेजेरजों मोनसे आफाद दानो बिथांमोनहा थिरांथा होदोंमोन आरो बे लेखायै दिनैनि थारिखआव बिथांमोनहा जोंखौ खावलायनायलाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि एबा आफादगिरिनि दैदेननायाव मोनसे हान्जाया फैनानै दिनै जोङो बेयाव मोनसे आफाद गोख्रों मोनसे मेघालय स्टेट कमिटि UBPO जोङो दिनै मोननो हाबाय। मानगोनां रुपकुमार बर' बिथांखौ आफादगिरि आरो अभिजित मुसाहारि बिथांखौ गाहाय नेहाथारि लानानै मोनसे फुल फ्लेजेड कमिटि मेघालय स्टेट UBPO जोङो दिनै दाबाय आरो जोङो खोब आसाबादि जे बुहुमनि बर'फोरनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जे खौसेथि बर' सुबुं आफादा जि मोनसे थांखि आरो नोजोरजों दावखोदों बे दावखोनायाव मेघालय स्टेट कमिटिया जोंजों हेफाजाब होनानै मेघालय रायजो जानाय बर'फोरनि जि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ दैखांनानै एबा बे जेंनाफोरखौ फोस्रोबनायनि थाखाय जि हाबाफारि मावगोन बे हाबाफारियाव जोंजों मदद होफागोन। दा जोङो मोनसे बाथ्राखौ नायनांगोन जेरा मोनसे जायगायाव राजनैतिक भाबे जि सुजुग सुबिदानि बाथ्रा फैयो, राजनैतिक अधिकारनि जेला बाथ्रा फैयो, माइनरिटिसफोरखौ एसे नाख्रेबनानै मेजरिटिफ्रा मोनसे रल खालामनाय जि मोनसे खान्थि एबा जि मोनसे सिस्टेमाव थांनो नागिरनाय बेखौ जोङो मेघालयआवबो नुनो मोनदों। जिहेथु बर'फ्रा खोब खम बर'फ्रा मेघालय हादोरसायाव दङ। थ' मेघालय हादोरसायाव रायजो जानाय बर'फोरखौबो बेबायदि MLA बिसायख'थिफ्राव एबा बिधान सभा जि मेघालय बिधान सभानि जिफोर बियाब दङ बे बियाबखौ बोखावनानै बर' रायजो राजाफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनाय, जयै थानो होयै जि मोनसे बेबस्था खालामनो नागिरनाय बेखौ मेघालय हादोरसानि सरकाराबो एबा बिनि मेजरिटि जिथु सुबुंफोर बिथांमोना खालामबाय थादों। मोनथायफोरखौ आबुङै होनो नागिरै मोनसे बेबस्था, बे बेबस्थाया बेयावबो सोलिदों। थ' बिनि सायावनो जोंहा खामानि मावनो गोबां दङ। जोङो गाव हारि हिसाबै मोनसे राफोद जि मोनसे बेबस्थानि गेजेरजों खामानि मावनायनि गेजेरजों जोङो थांनांगोन आरो आं आसा खालामो जुदि बेबायदि जोङो जयै खामानि मावोबा मेघालयआव रायजो जानाय बर'फोरनि जे राजनैतिक अधिकार बे अधिकारफोरखौ जोङो मोनहोनो हागोन। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जों माब्लाबानिफ्रायनो हांख्रायना दंमोन, हयथ' समनि आंखालाव बिथांमोना इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसननि जि मावथिं सोद्रोमाफ्रा जोंनो सम होनो हायाखैमोन। दा दिनै बे जाफुंबाय, बे जोंनि थाखाय जोबोद गोजोननाय बाथ्रा। दा खालि बे गोजोननायजों जों गोजोननानै थाब्ला जानाय नङा, जोंहा मावनो गोनां बहुद हाबाफारि दङ। बे इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसनजों जों मेघालय हादोरसा जे बे दिनै जे कमिटिखौ दानानै गालांबाय बिथांमोना, बिसोरजों जों लोब्बा लाखिनानै दा जोंनि बे मेघालयआव दख्ल'सेल' बर' जेखौनोखि बुङो माइक्रस्कपिक बर', बे जोंखौ जोंनि अननाय आरो साननायखौ लानानै बिसोरो जोंनिसिम आवगायबोदों। दा बेयाव जोंहा गोजोननाय दङ आरो आगोलाव जों बिसोरजों लोब्बा लाखिनानै जोंनि जि समस्या दङ, प्रब्लेमफोरखौ बिसोरजों आल'सनानि माध्यमाव जों आवगायलांगोन सानो। मेघालय स्टेटआव जों एप्रक्सिमेटलि 5000 बर' दङ। आरो दा बिनि थासारिफ्रा माबायदि बेनि बर' रायजो राजाफोरनि? जोंनि बर' हारिया बेयाव आलादा मोनसे रायजोआव बे मा बुंगोन सोनाब गार' हिल्स बे हादोराव जेरावबो सेदेलि बेदेलि जानानै जे थानाय, अब्लाबो जोंनि गेजेराव मोनसे जोंहा बुजाफोरा दङ आरो जों गावनि हारिनि राव, गाननाय जोमनाय, धोरोम बिसोरो
सब गासैबो जोंजों लोगोसे दङ आरो जोङो गावखौनो बर' होननानै सिनायथि होनाय जोंहा दाबो सिक्रिटि दङ।